गाइस नोंथांमोना सोर फेवरेट मोनो लिचु जानो नै कमेन्ट्स खालाम आरो जायफ्रा माने जानानै लोमजायो कमेन्ट्स खालाम आरो जायफ्रा जाब्बाबो एसेबो लोमजाया हाय फ्रेंड्स वेलकम बैक टू द चैनल बोथोरा ओरैबायदि गरम बेसेबां डिग्री सेल्सियास सोलिदों 33 36 40 नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम ओरैबायदि खाफाल गाज्रि आं फाननाय समाव दामा 18 थाखामोन दा बेसेबां जाखो खिथालांगासिनो दङ ओरैबायदि बारायबाय जुखामनि फैसाया मानसिफोरना ओरैबायदि देग्लाय जुखाम गायग्राफ्रा पुरा खाफाल दङ ओ माय गडनेस आं बेखौ देखायगासिनो दङ दिनै नोंथांमोननो दिनै लास्ट माने फगोन आरो सोर फदों फवाखै आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ आरो गायोना फैयो बिराद कमेन्ट्स आं बेखौ एसे खिथालांबाय थागोन Q&A टाइपनि ओमफ्राय नेक्स्टआव A to Z बेसेबां खरस थांखो मा हासार होदों होआखै बिनि सायाव पुरा डिमान्ड खालामगासिनो भिडिअ बेखौ आं नेक्स्टआव लाना फैगोन गाइसमोन दा दिनैनि बोथोरजों लोगोसे दायो बेसेबांनाखि सोर खादों बेसेबां फानदों कुइन्टेलाव बेखौ नोंथांमोननो खिथागासिनो दङ स' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस नोंथांमोना सोर फेवरेट मोनो लिचु जानो नै कमेन्ट्स खालाम आरो जायफ्रा माने जानानै लोमजायो कमेन्ट्स खालाम आरो जायफ्रा जाब्बाबो एसेबो लोमजाया जायफ्रा माने हामख्रें लोदो मटा मटि बयबो कमेन्ट्स खालाम सोर माखौ जानो मोजां मोनो नोंथांमोना दा फाइनालि बे जाबाय जोंनि लिचु बागान माने दा फाइनालि बे जाबाय जोंनि लिचु बिफां देग्लाय बांसिन थायदों फिथाइया नाथाय फानबाय अनलि 4000आव माने बांगाला बिदिनो 1000 1500 लाब थानो हागौ आरो नै गाइसमोन खिथानांनाय वाइट एंगेलाव ओरैबायदि फिथाइ दङ आरो दा फार्स्टआवनो खिथाखानोसै जुखाम गायोबा दैखौहाय खननैनिफ्राय खनथाम होयो आरो दा नै बेबायदि हरो आरो माने दैखौहाय बेजों हरो ओमफ्राय पाइप बायनांगौ ओमफ्राय जुखामखौहाय बेसेबां माने समावहाय दै होयो होनोब्ला जेब्ला नों गायनानै जेब्ला 1 फुट जागोन ना माने 1 फुट जाहांबाथाय माने एसे दै होयो आरो आरो फिथाइ थायहांआवहाय खनसे दै होयो आरो बिबार बारनाय समावहाय अखा मोनोबा बेस्ट जाबाय आरो बेनिफ्राय मोनसे सन्देह जाबाय आङो बे बोथोरा नै ओरैबायदि गरम नै बे बोथोरा पुरा माने मानसि गोसोमफोरनि थाखाय नङा नामा बे बोथोरालाय एसे जोंखौबोथ' अनबानो जायो मानसि गोसोमफ्रा बांसिन गोसोमनिफ्राय गोसोम जालांगासिनो दङ बे बोथोरा मा सानखो बियो ना अख्राङाव मा जादों दा रायजोफोर आंथ' जुखामखौ फानबाय नालाय दा नै लांनो फैखाबाय बिसोरो डाइरेक्ट गारि लाबोखायो दा खाग्राफ्रा सावथालफोरखौ लादों आरो हाजिरा बिसोरो आं बर'फोरखौ नागिरनो हासै माने बिराद गरम ना बोथोराबो पुरा ओरैबायदि गरम बोथोरा दा बिसोरखौ एसे थगायदां हाजिराखौ माने एथ' खम लाखो होननानै सिगिदां যাবো এটা নেটে যাবো হ্যাঁ হাজিরা আমার তাত 500 টাকা চলি আছে তহঁতে 200 টাকা 250 টাকা কাম করছে শেষ 500 টাকা दा बिसोरो पुरा दिनैहाय उठायजोबसिगोन दा नैबेयावसो एकदम माला बे आरोना माला बे सबसे माला हाइस्ट माला बे ओंखारगोन नै बोरमाया आंनियानो पुरा रानखाजोब्बाय बेनिफ्राय कमेन्ट्सआ बिराद खालामदोंमोन दा लोगोफोर जुखामा दायो खै थाखा जागासिनो दङ दाख्लै आं फानबा 18 टाका केजिमोन दायो 21 टाका जाबाय 21 टाका 22 टाका जागासिनो दङ जोंनि कन्डिशनाव आरो माने जोंनि एरियायावहाय दा जोंनि जायगायावहाय दायो 2100 कुइन्टेलनि एसे बारा सोलिगासिनो दङ ओरैबायदि माने मानसिफ्रा देग्लाय जुखामखौ बिराद माने लाब मोन्दों खोथाया जाहैबाय अखा गैया नै अखा गैयिनि थाखायनो बे खोथियाया नायदो नै दैयानो गैया ट्रेक्टर लाबोजोबखाबाय हनै मानसिफ्रा एकदम लांखाजोबसै आरो दिनै ओमफ्राय बेखौहाय सावनानै होला माने सावना होयोबा एसे गाज्रि जायो नामा सावला आरो माने बे गोलैना थानाया बेनो हासार जागोन आरो माने माइया डेन्जार जाखासिगोन ओमफ्राय आं A to Z नोंथांमोननो खिथागोन माने बेसेबां थांमारगोन नेक्स्ट भिडिअ पुरा 100% नेक्स्ट भिडिअ फैगोन मा हासार होदों होआखै दा गोबां कमेन्ट्स खालामदों नालाय आं जास्ट बेखौसो खिथादों माने जुखाम जायनोखि गायो लाबा 70% लाब थायो आरो 70% लाब थायो ओमफ्राय जुखाम गायनाय हायाव आरामसे माइ गायजाखायो खुनु प्रब्लेम गैया नै जोंहाना खोथिया देरबायानो दा बे दै नुदोंना बे दैया मेसिनजों हरनायसो अखा गैया दा सावथालफ्रा बिराद नांगौ सानदों आं थगायदोंसो माने हाजिराया 250 सोलिखायो बांगालखाय माने 500 सोलियो नोंसोर माने एथ' खम मावखोना थगायदां नोंगौ सानलायलायदों
दा बिलायलायगोन बिसोर दा बिथिं गया सोसननांसिगोन बारा माने देरख'नो हायासै एसे गायदेरबावनांसिगोन दा बेनो आरो लोगोफोर माने जुखाम गायनायावहाय बेसेबां खरस थाङो बेखौबो सोंदोंमोन ना आङो जास्ट ओरैनो नर्मेलि खिथानोसै जुखाम गायनायावहाय मिनिमाम 8,000 थाङो आरो जुदि नों मोजां प्रडाक्ट खालामनोबा 10निफ्राय 12,000सिम थाङो आरो होमबाथाय नोङो बिगायाव माने 40नि बारा मोनगोन आरो 40,000नि बारा 17-18 कुइन्टेल ओंखारगोन आरो एडभान्स फाननो हाबा 25-26 थाखा केजि फाननो हायो होमबा नोंथांमोना सानबानो जाबाय आरो सावथालफ्राव हनै एकदम खमथार हाजिरायानो सान्दुङानो अयथासार सान्दुं गैला आरो बिसोरो ओरैनो गोसोमखा फुरा गोसोम जासिगोन दा नै ट्रेक्टराव थिखांबाय बिसोरो माने बेयाव जाबखोलांसिगोन आरो दा माला बिराद ओंखारदों माने ओंखारदोंमोन आं ओंखारदों बिरादनो दा बिराद ओंखारदों नै बिसोरो बिराद मोजां जाबखायोना आरो जेबानो जायाखै दासुनि दब्लायनि माबादों दब्लायनियावनो ट्रेक्टर गंसे जानोसै बैथिं दंबावो आरो